ए मानसिया सिरि मोनना दं र' माथोनि आगोलनिख्रुइ मोजां मोनबायना एसे हो औ मोजां मोनबाय र' एसे सोरमोनबा आं सिनायनो हायाखै मोजाङै आंखौ आबै बुंजागोन दे आबौ बे खाथिनिनो नामा औ आबौ नै नोंसिनि आइया खिन्थाबाय नालाय नै सिनायो आं नोंसि आइखौ बेखायनो खबर लाफैबाय आं आबौ दे सानायफोराथ' एसे खमायबायना आबौ बाराथ' सालाना सानायफोरा अबाव हामजोबनो आबै दं दे एसे हामलांगोन दे आबौ हामलांगोन खाथिनि नामा आबैया बिसोरा गथ'आ एसेबो गोसोआव गैथारा खोमा आंखौ अबाव गोसोआव थानो बेलाय उन्दैयावनो नुनाय खाथिनिनो आबैया औ आबौ खाथिनिनो दे होनबा आबौ आं थांसै दे मोजाङै थादे आबौ दे जानाय लोंनायफोरखौ मोजाङै खालाय आरो गारिफोरखौ बांद्राय सालायनांला दे आबौ मोजाङै थादे आबौ आं थांथ'नोसै दे माब्लाबा लोगो मोनलायसिगोन नुलायसिगोन दे आबै दे आबौ दे एसे गोजोननाय मोनखौ आं आबै दिनै आं आबौजों रायज्लायबाय बेसेबा बोसोरनि उनाव गथ'खौ नुनानै रायज्लायनो मोना बिराद सान्थि मोनबाय आं गोसोखौ आबै बिराद गोजोननाय मोनबाय नोंबो माथो हैनोबा फै माथो हैनोबा आबौखौ आङो आं मा होनना माथो हैनो आं हैया दे आबै जेबो नङा हैनो हागौमोन उनाव होसिगोन दे आबै दे होमबालाय दे बेसे गोसो जायोमोन आं आबौखौ उन्दैनिफ्रायनो नायनो होननानै बेसे थायै दिनैसो मोजाङै रायज्लायनो नुथारबाय महरखौबो दिनैसो मोजाङै नुबाय आं आबै अबावबा नुबा दिनैनिफ्रायसो सिनायसिगोन आं थौदो होनबालाय आबै जोंहाथ' जेबो खामानि गैला नोंहाबो थै होखांबाय आंहाबो आबौखौ नुखांबाय माथो होखांबाय रायज्लायखांबाय आरो माथो दंबावो गथ'आ मोजां जाबाय आरो थौ थांसै जोंना दा सासेयाबा अबाव थांखो थौ सासेया थालांनोसो नागिरदों नामाहाय अबाव थांखो मानसिया आं दहाय बै बायजोनि दरजाखिसो ओंखारलांनाय नुदोंमोन थांनो होननाया 10ता जासिगोन खोमा माथो बासखौनो मोनगुलाय लांगोन दा फैदो होनबालाय आबै फैदो बै बायजोनि गेट मोखाङाव गसंना थाहैनोसै जोंहा आबै थौ ओइ सपना नानि बै नोंबोखौ दि लानानै थांदो बैसा मानसि लोङा बिसोरनि न'खौ सिनायोना नोङो बै जेवजा सिख्ला थानाय लोंनानै न'खौ सिनायोना आब' सिखिरि लोङानाव ना बिसोरनावनो सिखिरि ना गान्दावला मिथिया आङो बिसोरनियावनो थांनाय मानो नोंबोआ एसेबां गोबाव जाबाय मिथियाखै नुवाखै साननै सानथाम जालाय लांसिगोन दिनै आरो गाबोननि गेजेराव जुदि नोंबोआ सफैया बिखौ लाखिखालाबां न'आव लाखिला आंलाय सोरजों साइकेलाव गाखोगोन आब' हाबिलिया थांबा आब' हाबिलिखौ थाब फैनो होनांगौनो होननानै बुं थां जों आइया लोमजादों होननानै बुं नों लोमजायाखै दस' ओइ गथ' जेरै बुंदों बिदि थां बुं थां आइया लोमजादों आब' हाबिलिखौ दोननो फैनो होनांगौ होननानै बुंदां र' सालि खामानि मावनो जानजो सानजो सालायलांबाय बे आंहाबो हुदा जाबायना हाबिलियानो खामानिफोरखौ मावना होजोबोमोन नालाय आं बारा मावानोमोन सायावनो जिराय जासिनानै बे साननियाव खामानि मावनांगौ जासोदों आंहा जानजाय आथिं आखाइ साजोबनाय मोनदों आं बे हाबिला एम्फौ जानाया जुदि बियो दिनै बा गाबोननि गेजेरावनो सफैया बिखौ बेथनोबो सयथिनोबो लाखिखाला आंथ' ओरैनोबो लाखिया बुंखादोंमोन थेवबो खामानि मावनायनि थाखाय लाखिसाबदोंमोन आरो दाथ' खामानिबो मावनो मोनखायाखै बियो मालायनि जायगायाव थांनानै खम बेरायहैयाखै बियो बिखौ लाखिखालाबा आङो फैथों र' बियो सफैयाबानो गाबोननि गेजेराव सफैयाबानो बिखौ होखारखागोन आं बे न'आव हाबनो होखाया आं बिखौ बेवहायसो दंफैयो नोंसोरो अबाव नागिरगासिनो आं नोंहालाय माथो थांनो होननायानो मानसियानो गोमाबाय थायो एसे रायज्लायहैदोंमोन आं थौदो दानिया 10ता जासिगोनानो खोमा माथो 10थायाव बास दं होननाया आंहा फिसौज्लाखौ नुबाय मोजां जाबाय आरो मा खामानि दंबावो बेयाव थौदो माबार बेसे खामानि दं आंहा न'आव थांनाया माने आयै मोनसे प्रब्लेम जाबायना प्रब्लेम मा प्रब्लेमहाय प्रब्लेमा नै आइ थारमाने रनिया दा रिकभार जाथाराखै नालाय जेनेबा मोजां जाथाराखै नालाय बेनिफ्राय थैखौबो जेनेबा आरो नांबावगोन होननानै बुंदोंनो गाबोनबा समफोरै थै होनांगोननो बे हाबिलानि थैखौनो आरो गुबुन थै होजाला नालाय दा गुबुन थैफोरखौ मोननोबो इजि नङाना बे थैया बेखौबो एसेबां नागिरसो मोनबाय दा नांगौ होननानै बुंदों माने थै थारमाने हाबिला नानि नोंनि थैखौ नांबावगोन
गाबोनफोरबो नोङो होबावनांगोन थैखौ नङाबा मोजां जानाय नङा बे मानसिया माथो जेबो टेनसन गैया नालाय मा मोजां जाया जालायखौ मोजांथ' जाबाय मोजां जागोन नाथाय बे थैखौ थारमाने होबावनांगोन नङाबा आरो माबा मोनसे जाबावनो हानाय थारमाने मानसिया बेनिफ्राय दा आं आरो थाबावनांगोन आरो औ नानि नों थाबावथारदो नामा साननैसो नानि अनथारदों आरो जोंहाखौ नोंनि थाखायनो जिउ गोदान मोनफिननाय बायसा जाबाय आरो दाबो नांगौआव समाव मोनाबा प्रब्लेम जालायगोन नोंनो बासायनाय बायदि जागोन आरो बिखौ नोंनि थाखायनो थांना थानाय बायदि जागोन नानि नों थाथारदो नामा आरो साननैसोबाव बिनिफ्राय थानाय माने कलेजफोर क्लासफोर दङ नोंहा क्लास माने दादि क्लास गैया आंना आं मामा मोननायावसो थाखायो नालाय फरायखाया आङो क्लास 8सिमल' फरायदोंमोन फरायाखैना बै बिखौलाय सिख्ला मानसि अबाव गालांनांगौ जोंलाय गालांनाय माने रितुआनो गावनो रायज्लायदों गावसिनाव लाना थाङोनो बिखौ बिहामजा लांगोन न' होमब्लालाय थाजायो आबै हाबिला नोंनि थाखायनो बासिनाय बायदिबो जाबाय गथ'आ हागोन ना नानि थानो आंनि फिसाज्लानि थाखाय एसे खस्थ' जाबावथारदो आरो नानि थानो गोसो गैयाबाबो थाथारदो माबा बे बिमाया होनदों दे नोङो जेबो टेनसन लानाङा थानाय जानाय जि जोम गासिबो होजोबगोन होननानै फैसाबो होगोन होनना बुंदों फैसा नाङा र' दादै जायखिजाया जेबो प्रब्लेम गैयालासिनो थानो मोनबानो जायो आरो जेबो गिनाङा दे आबै जेबो गिनाङा थानो हागोन दे बिसाना न'आ गिदिरखा पाक्कानि आरो जानाय लोंनाय जेबो माबा गैखाया प्रब्लेम गैखाया नों गोसोबायदि थानो हागोन आबै आंथ' थानोथ' जेबो प्रब्लेम गैया र' ओजों आनैया खस्थ' जायो आरो खामानि मावनो बाबु नानि स्कुलावबो लांनांगौ नालाय सानबेसेसो थानांगोनबा बारा गोबाव नङा नानि नै सानबा सप्तासे जेनेबा सप्तासे आरो सप्तासे थाथारदो नानि अननानै आं नोंसिनि मामाजों मोजाङै रायज्लायनानै बाथ्राफोरखौ खिन्थागोन दे जेबो नङा दे नोंसा मामाया जेबो होनखाया आं मिथिगौ मोजां मानसि बे बुजिखागोन बियो दे होमबालाय आं थागोन दे नोङो मामानो मोजाङै खिन्थाबानो जाबाय बाथ्राफोरखौ सोर आलासिनाव थांमारदों आबैजों बाबाजों सोर थैनो नागिरदों नों सिनायो नामा आइया माबा खिन्थादों नोंनो आंबोथ' बेखौनो सानबाय दं सोर आलासिमार बेबायदि सानैबो थांलायदों आंनि सिगाङाव गोजाननि आलासि होननानैल'सो बुंदों माथो दाखालि हर थालायनाय आलासि आगोलथ' जोंफोरनाव रावबोआनो फैफेराने बिबो क'क्राझारनिसो होनना बुंदों माथो क'क्राझार खाथिनि क'क्राझार खाथियावलाय जोंहा सोर आलासि दं दे बेनिफ्राय दिनैबो फैला नामा आबैमोना बाबाना माथो दखाना साननै मानि बन्द' जाबाय ने फैगोन खोमा दिनैफोर फन हरलाय आबैजों रायज्लायनि आबैखौ गैयैखाय माबा दिनद'द' मोनसिदों आं थानो सुखुवाखै बुरिया बखिबाय थायो थाबोला गैयैखाय माबोरैबा सेन्थाथा दिनद'द' मोनदों आं आंबो आबै गैयैखाय थानो सुखुवा मोनदों रायबाय थायोना बियो जोंफोरखौ आबैया जानला मोनला बखिबाय थायोना बखिग्रा मानसि गैयैखाय दिनद'द दिनदा मोनदों नोंनिजों खालायलाय आंना चार्ज गैथारा मबाइला चार्ज होदों आं र' आं दालाय खालायनि मा सिखिरि नै जोंफोर हस्पिटालावनो दं थांनो ओंखारगासिनो र' जोंफोर दिनै फैगोन आइ नै जोंफोर थांसै आबैजों आंजों आबैजों नोंजों माने माबायालाय हाबिलाया फैया एसे प्रब्लेम जादों बेमारिया ओमफ्राय हाबिलाया दा साननैसो थाबावनांगोन बियो बेनिफ्राय सोरानाव थागोन बिलाय माने हाबिलाखौ सोरानाव दोनगोन दङ बे आलासिमोननावनो दोनसिगोन आलासिमोननाव ओमफ्राय सोर आलासि बाबा सोर बिसोरो जों सिनाया माथो सिनायगोन दे आइ उनाव सिनायगोन बेफोरखौलाय बेनिफ्राय नोंसोर दा फैनो ओंखारबाय थांनाय माने 10थानि गारियावनो थांनो गोनांमोन जायासैनो दाथ' 10था बारबायानो नै 12थायाव दंबावो मा गंसे बेयावनो थांसै दे होमबालाय आब' सिखिरि सपना रानिसो माथो मा नानि आब' सिखिरि आइया सोंहरदों आब' हाबिलाया माब्ला फैगोन होननानै आब' हाबिलाया फैनो हाथ'नाय नङानो साननैसो नांबावगोन बेमारिया बांद्राय जादोंनो थैखौ बुरजा होनांगोननो आइया थारमाने बुंनो होदोंमोन आइखौ लोमजाबाय थादों होनना बुंनो होदोंमोन नोंसिना आइया लोमजादों लोमजादों थांसै आं आब' र' सपना मेथाइ जालांनो हागौमोन गथ'आ थांबायसो हाबिला बिमानिया बेसेबा रागा जोंगासिनो बियो आयै आंखौ सानबैसे लाखिबावगोन आरो हस्पिटालाव थानो बाजोब्बाय आं बिखुं सिखुं साजोब्बाय सानथामसो थाबावनांगोन होनना बुंदों
सानथाम बेबायदिनो उन्दुना थानांसिगोन आं सानथाम बरिं जाजोब्बाय न'आव थांनो हाया नामा न'आव थांब्लालाय माथो नोंना जानायानो नङा ट्रिटमेन्टआलाय दालाय नोंना गारायफोरा रानाखैयानो जेबोआनो जायाखै साननैल'सो जाबाय दाना हामो आरो बानाय मोनजोबोलै आं बेबायदि उन्दुना थानो बाबानो जागोन आरो बेमारि मानसिया एक्सिडेन्ट जानाय मानसिया सानथामल'सैसो बिनि उनाव न'आव थांनो हागोन आरो सानथाम बाबरे बाब आयै मा दानि बावै सासे बुरि फैदोंमोनलै आंखौ माथो होनो आबौ होननानै मा बुरै औ सोरलै इयो बे बुरैखौ फैनाङा होनना बुंदोंमोन आं थेवबो फैगदों बियो आंखौ सोंफैदों मोजां जाबायना जायाखै सानाया होननानै बे बुरियाना लोदोदो बुरिया औ मोदोम गिदिर है माबासो बियो बे खाथिनो आंनि सिनायनाय मानसि माबाफोर बुंदों नामा बियो बुंनाय माने सोंदों आरो माबोरै मोनबा मोजां मोनदोंना मोनाखै एसे होननानै है बुरिया एसे खर'आ एसे माबा दङ प्रब्लेम दङ माने एसे मेन्टेलि माबा दङ आरो गेजेर जाना मोनला बियो साला बिसोरखौ माब्लाबानो थां होननानै बुंदों दासिमबो थांद्राखै आरो फैनानै आं फिसाज्लाखौसो माथो होबोदों बिसोरखौ थांदो नोंसोरो हाबिजाथ' थागोन होनना बुंबायानो ना नोंसोर मानो थाबाय थाखो माबोरै थांदो थांसै र' मालायनि मानसि सासे गालांनो नागिरदों दे मोजाङै लाखि मोनथिगौ दे आंखौ बुंलायनाङा नोंसोर थांदोल' थांसै दे आबै थादो थांसै जोंफोरो दे मोजाङै था आरो फन नाम्बारखौथ' होदोंआनो फन खालायबानो जाबाय दे आबै जागोन दे गथ'आ मोजाङै लाखि बिहामजो आंनि मावनांगौ खामानि बेफोरो आं मिथिगौ दे होमबालाय थाथ'दो गासिबो मानोबा आंखौसो दे थाथ' दे गिदों नामा नोङो जेबो गिनाङा जेबो टेनसन नाङा जानाय लोंनाय थानाय गस्ला मा नांगौ नोंनो गासिबो होजोबगोन आं बे सप्तासेयावनो गियाखै जेबो गिनाङा नोङो निजेनि न'आव सानना ला सप्तासेल'सो र' जोंबो थांसै र' एसे नार्सनो मायबा खिन्थालांनि आङो बिनि उनाव थांसै जोंफोरबो आं फैफिनगोन नों थाबानो जाबाय रावबो गैखाया जोंनाव रुवाथि सासे दङ बेजों थाबानो जाबाय